Hi guys, welcome back to my Cecilian Nazar YouTube channel. आङो दायोथ' तामिलनाडुआव दंफैयोमोन नालाय माने आंनि डिउटि आंनि गासैबो जबानो बेंगलरावसो स' आङो गाबोन समनिया थांफिनसिगोन आरोना बेंगलराव थ' बिनिखायनो बाजै जानाय दङ आदा बाजै थ' बिथांमोना ओंखाम जानो लेंहरदों आरोना आंखौ माने बेरायफैनायखाय तामिलनाडुआव थ' आं गाबोन समनिया थांसिगोनखाय ओंखाम जाहोहरनो नागिरदों आरोना थ' आं थांनोसै ओंखारदों आरोना ओंखारबाय खाथियावनो आरोना थाब मोनफैदों दायो मोनफैबाय आरो हाय सफैबाय आंना लोगोफोरानो ससियेल मिडियायाव रावबो नुजानो नागिरा जा लाजियो बेखायनो होनो मोनदिया सानैसो जों गामि खाथिनि आदामोन दङ बिसोरखौबो इनभाइट खालामनाय जादों आरो आंखौ नायनो फैदों मार गोबाव जाबायमोन नुयिया मा ओंख्रि मोनजाखो आङो नायदो नोंथांमोना बहुद गोथाव ओंख्रि मोनजाहैबाय आङो फैफिनबाय जानानै जाखांग्रोमोनग्रो लगे लगे फैखाबाय आङो उन्दुनो ओंखारनाय हाथारलामोन मोनफैफिनबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दे थेंक इउ सो माच नायनायनि थाखाय गासैखौबो बाय सी यू ऑल हाय भिडिअखौ माबायदि नुदों मोजां नुदोंबा अन्नानै कमेन्ट खालामबानो जाबाय अके लाइक होबानो जाबाय आरो गोदानबा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामबानो जाबाय अके बाय